जाय लोगोआव थायो बेखौ गोनांथि साना आरो जाय जानगाराव थायो बेखौसो मानो सुबुङा नायगिरो। गावनो खालामनानै लाबाय आं गावनि खुसिखौ बरबाद। दा आंखौ बयबो बुङो खुसिखौ नायगिरो होनना। नोंखौ नायनाबो बायामोन आं आरो नोंखौ रागाबो जोङामोन आं। दा नोंनि जिउनि आं जेबो नंलिया। बैफोरबायदि सुबुङा आंखौ सोलायलांबाय होननानै बुङो जाय गावनो सिगांनि बायदि नंला। बेसेबांबा गोजोन थायो बियो दासान्दै आंनि अनगा, जेन'बा बियो सुबारिनिफ्राय लांदां जायगायाव सौहैनाय बायदि। बिखौथ' जोबोद मोननो हास्थायदोंमोन आं, नाथाय बियो मोनसे खाफालनि लिरनायमोन जाय आंनि खाफालाव गैयामोन।